मानसिनो थांना थानो थाखाय नांगौ गोग्गो बारहावा आरो गोजोन आबहावा। बे नोजोरजों ओनसोलाव गोग्गो आबहावा सोरजिनायनि असिलायै दिनै चिरांनि बर' बाजार हाथाइसालिखौ साखोन सिखोन खालामनाय मोनसे हाबाफारि लादों बिजनि दख'रा एबसुआ। चिरां जिल्लानि सिङाव थानाय बिजनि दख'रा एबसुनि बानजायनायाव गाबोन 5 जुन थामहिनबा आबहावा सानखौ लोब्बा लाखिनानै मोनसे जर'खा साखोन सिखोन खालामनाय हाबाफारि लादों। मख'नो गोनांदि बिथांमोनहा बर' बाजार हाथाइसालिजों लोगोसे बर' बाजार गुदि सावस्रि मावख', बर' बाजार गोजौ फरायसालि, रेस्ट हाउस बायदि जायगाफोरखौ साखोन सिखोन खालामदों। बे समाव बिजनि दख'रा एबसुनि लोगो गाहाय नेहाथारि सोरांसार दैमारिया बे हाबाफारिनि सायाव खौरां बिजोंनि गेजेरजों मा फोरमायदों फै आबुं बाथ्राखौ खोनासंना लानि। 5 जुन मुलुगनां आबहावा सानजों लोब्बा लाखिनानै चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा बिथोन हरनाय बायदि दिनै 4 जुनाव जे जोंनि ओनसोलाव थानाय आबहावाखौ जोङो रैखाथि खालामनो आरो जोंनि आबहावाखौ गोग्गोयै लाखिनो थाखाय जे बिथोन बायदियै बिजनि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि बाजेराव दिनै जों बर' बाजारनि बे हाथाइसालिखौ जोङो साखोन सिखोन खालामनो थाखाय दिनै ओंखारबोदों आरो बेवहाय बाहागो लादों। दख'राजों लोगोसे मोन 13 दालाय आफादा आरो जोंनि थुनलाइ आफाद आरो ट्राइबेल संघनि दैदेनगिरि बिथांमोना जोंजों बाहागो लाफानो हादों। जोंनि जे आबहावाखौ जों गोग्गोयै लाखिनो हायोब्लासो जोंनि थांना थानाया रैखाथि गोनां जागोन। बेखौ नोजोर बोनानैनो जे जोंनि ओनसोलाव थानाय दाखोर दाला आरो प्लास्टिक बाहायनाय बेखौ जोङो फोजोबस्रांनो थाखाय दिनै बेखौ साखोन सिखोन खालामनो थाखाय जोङो दिनै बेखौ साफा खालामनो थाखाय जोङो ओंखारबोदों आरो बेखौ हाबाफारिखौ जोङो बिजनि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव दिनै जों बेबायदि हाबाफारिखौ लानाय जादों। गाबोन जोङो बिफां गायनाय हाबाफारि लागोन। दिनै जोङो बे ओनसोलाव थानाय माखासे दाखोर दालाफोरखौ साफा खालामखांनायनि उनाव गाबोन जोङो मुलुगनां आबहावा सानजों लोब्बा लाखिनानै जोङो बिफां गायनाय हाबाफारि लादों। दिनै जोङो बेखिनि बर' बाजार ओनसोलाव थानाय जे बाजारनि जे प्लास्टिक बाहायनाय आरो प्लास्टिकनि जे गोग्लैसोनानै थानाय बेफोरखौ जोङो साखोन सिखोन खालामनो थाखाय दिनै बे हाबाफारिखौ लानाय जादों। बिफां गायनाय जोङो गायबोबाय थादों आरो गुबुन गुबुन आफाद आरो गुबुन गुबुन बिफानारिफ्रा बे बिफां गायनाय हाबाफारिखौ लादों। बेबायदि बिफां गायनाय हाबाफारिखौ बोसोरै बेबायदि लांबाय थानानै जों जोथोनै लांबाय थायोब्ला फैबाय थानाय समाव जोंनि जि थासारि जे आथिखालाव जाबायदि थासारि जादों गरमनि थासारि बेखौ जोङो फैबाय थानाय समाव जोङो बेबायदि बिफां गायनायनि गेजेरजों जोङो बयबो जोथोन लालायलायोबा जोङो खोब सम्भब फैगोन समाव जोङो मोजां मोनसे थासारि बा मोजां मोनसे परिबेस फैगोन बेखौ जों नुदों। बेनिखायनो खावलायगोन जों गाबोन मोनसे हाबाफारि लादों बर' बाजार सोलोंसालिमायाव जे बिजनि दख'रा एबसुनि बानजायनायाव जों बिफां गायनाय हाबाफारि लादों आरो बेखौ जोथोनै लांबाय थानो थाखाय आरो बेखौ फोथांनानै रैखाथि खालामलांबाय थानो थाखाय जोङो नाजागोन आरो बेनि थाखाय जोङो गाबोन बे हाबाफारिखौ लानाय जादों। 2023-24 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय क'क्राझारनि दतमायाव थानाय सेन्ट फ्रान्सिस जेभियार एइचएस स्कुला नोंथांमोननो लानानै फैदों गोदान मुं थिसननाय। दतमानि बोरसिजरा गामियाव थानाय सेन्ट फ्रान्सिस जेभियार एइचएस स्कुलाव दायो आर्ट स्ट्रिमाव 11 थाखोनि थाखाय गोदान मुं थिसननाया सोलिगासिनो। बोसोरै फरायसाफोरा मोजां जौखोन्दो लानानै उथ्रिसारनो हानाय बायदिनो बे फरायसालियाव नोंथाङाबो गुनगोनां सोलोंथाइखौ लानो हागोन। लोगोसेयैनो बे फरायसालियाव सोलोंथाइनि मोजां थासारिखौ बिथा खालामनानै हौवासा आरो हिन्जावसानि थाखाय आलादा हस्टेलनि खाबुबो दं। गोसो गोनां बिजाथि एबा फरायसाफोरा आर्ट स्ट्रिमाव 11 थाखोनि थाखाय मुंखौ सेन्ट फ्रान्सिस जेभियार एइचएस स्कुलाव थिसननो हागोन। मुं थिसननायनि बागै आबुं बाथ्राखौ मिन्थिनोब्ला नैबे मबाइल नम्बर 7637819350 एबा 6900559217 आव थोंजों सुलाद लानो हागोन। थामहिनबा सेन्ट फ्रान्सिस जेभियार एइचएस स्कुलाव थांनानैबो नोंथाङा सुलाद लाहैनो हागोन।